खामानि खालामदि ओमफ्राय मोजां मोनोलै बिदि खालामना एक्सारसाइस गंगा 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 एक्सन एक्सन अयो मोसाबावसो सल दामना होबा सल दामना होबा दामनाय बिमलासो सानसेखालि मोसादोंमोनलै ओरैहाय नंगौ एसे खस्थ'यै फैनांगौ दे मोसा दे गंगा मानसिम दुखुमालै जा मिथिया आं खाबादि हाग्रानि फुरि खोमा मानो खारलाबायसै गंगायालाय दलद था इखौसो एदावगोन मायो मिथिया माबा मोनसे नुलायबाय नामाबा गरम जादों खोमा नंगौ खोमा ना गंगायाथ' बुन्दिसोना ना बुन्दा इबो मिथिया ना मार गिखागोन नोंसोरना